5 मिनिटसो मोनानि समावहाय लाइटआबो मोजां सुबिदा नङा नालाय खोमसि नुथारो माथो। जाय जाय फैदों लाइक खालामदो लाइकखौनो होथारा गोबां मानसि फैब्लाबो खानायफ्राबो लावफंजोबना दंलै। वेलकाम टु लाइफ। माथो दाबो फैया रावबो सोरबाफोर नुजाफैबाय नामा? बोरै जाखो? हेलौ आदा सुनिल बर' हाय हाय। सोरदि लिरनाय नै बिलाइ जामा। लाइक होदो रायजोफोर लाइक होदो। माथो लाइक गैथारा मानसिफोर फैब्लाबो। नेटआबो गराय फबनायसो नामा दसेनो बन्द' जाब्रबबायो। नेटआनो मोजां नाङा दसे समल' थाखागोन आं। इसिबां मोजां माथो लाइकआनो होथाराखैब्रा। एबाराव लानथा सिनजाना होफैनांगौलै खानायखौ थाब थाब लावबाय थायो। ओंखारलांबावबायनो। 5 मिनिटसोल' थाखागोन बारा थानाय नङा आंबो। नायबाबो कमेन्टखौनो होआबा रावबो लाइकबो होआ भिडिअफ्रावबो। 13 जन जालायबायनो। सोर सोर बबे बबेनिफ्राय नायदों मा मा ओंख्रि जालाखो एसे खोन्थाज्लायहरदो। अनजाग्रा लोगो नोंथांमोन। देहायानो थिग गैया बेवहाय एकदमबारे दिनै 3थानिफ्राय लोमजागासिनो साला हां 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 हांनो बिखायाव 20 जन फैबायमोन फैनायाथ'। गोबावसैलां इउटुबाव लाइक फैबाय थायो ओंखायनो नैबावहाय एसे फैदों। जाहाथे एसे 26 जन फैबाय। मिन्थु नार्जारि हेलौ हेलौ दासो फैगासिनो कमेन्ट 26 जन जाबाय। लाइकआ गैया माथो होथारा आरो लाइकखौनो। मबाइलाबो चार्जआनो गैया एकदमबारे बटनावसो लालाय नेटआनो मोना रायजोफोर दोनथ'। अरुणाचलमोन नोङो? इटानागारनिफ्राय ए ओमफ्राय ओइ आदा फैसा हरथ'रा दे। फैसा गैयालै आंनावहाय आसिम इस्लारि। पि बड' गेमार हाय ब्र' हेलौ। हेल्प खालामदो गाइसमोन। दे आं लाइभखौ दोननांसिगोनलै नेटआ नाङा गोबाव गोबाव थाबथानानै थायो। मोनाबाथाय ओरैबायदि प्रब्लेम जायोना नेटआ जाखालेलै सारभार डाउन खालामना थांजोब्बायनोदां। दाखालि बेयाव टावाराव फैनानै मा मा थुल' फैखो ओइदिननिफ्राय नेटआनो नाङा। भिडिअ' आदमिटिंनि आपल'ड होबायथाय 2-3 घन्टा टाइम लायो। फाग्लासो ओंखायनो बेवहाय फेसबुकाव सवास' होदों आं। खनसेनो भिडिअ'खौहाय नेटआनो मोना। फाग्लासो बहायबा नेट मोननाय जायगायावल' थांनानैहाय खनसेनो आपल'ड होजोबना लायो आं फेसबुकाव। मादा फैसा लाथ'नायखौ मोनबाय मोनाखैलै बोसोरसेयानो जालायलांबायसै ओमफ्राय मोनबावनायखौलाय। आसा गैला। दोननोसै मालायनो हरथ'बाबो मोनफिनालै। ओंखायनो हरलाबायनो बासै आं फैसाफोरखौहाय। नांगौ समाव खि बिस्था मोना।
आं जाथ'वा आयै मा आदा फैसा नामानो आं जाथ'वा आयैसो बेनो ओमफ्राय जों BS बसुमतारी मा खालामदों ब्र' ओरैनो जिरायना दंथ'यो दासान्दि आं जाथ'वा आयै खम जारलाना जारलालै भिडिअ होलायनोबो गोनांथि गैयामोन ब्लक खालामना जोबनायावसो रागा जोंदोंलां बांद्राय इथिथु दोनथ'नोसै रायजोफोर नेटआनो मोनसे नांखा दसेनो थाबथायो खम जारला नेटआनो बे एयारटेल टावारफ्राबो साला थुलु थुला गालांजोब्बाय रिसार्ज खालामहैयो नेटबो मोजां नाङा बेनोसै रायजो नोंथांमोन दसे गावनि बेसेन गोसा समखौ गारनानै आंनि लाइफआव फरायनो थाखाय बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनानै आं लाइभखौबो दोनथ'बाय नोंथांमोना नुबाय थाखाबाय थांबाय थानायाव नेटआ नांखा ओरैबायदि बाय बायसै गुड नाइटसै बयखौबो